खुलुमबाय आंनि मुलुगनां बड' निउस चेनेलाव गासैखौबो गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम फारि फारि नायलांदो। गिबि रादाबाव दं दुखुनांथाव रादाब फुख्रिनि दैयाव गब'नानै थैनांबाय बिफा आरो फिसाज्ला सानै सुबुङा। खौरां मोननाय बायदिब्ला बे जाथाया क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय मागुरमारि सेसाफानियाव जादों। जिउ खहा जानाय बिफा फिसाज्लाफोरनि मुंखौ बिफानिखौ राजाराम नार्जारी 40 बोसोर बैसोनि आरो खोरोमजित नार्जारी 7 बोसोर बैसोनि होननानै मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला गावनि आंगो खोरोमजित नार्जारी फिसाज्लाया सानैजों सेन सानानै न' फारसे फैबाय थानाय समाव आथिं आखाइ सुबोनायावनो न' खाथिनिनो हरसे फुख्रियाव गलांनानै गबनानै जिउ गोमायो। बे दुखुनांथाव जाथाया ओनसोलाव दुखुनि साया खोख्लैदों आरो बे जाथायखौ खोनानानै बयबो सोमोनांदों आरो सांग्रांथि जादों होनना मिथिनो मोन्दों। नैथि रादाबाव दं आसामनि दैबानायाव सा 6 थैदों आरो 3.5 लाख सुबुंफोरा गाज्रिसिन खहा खालामजादों। 11 जिल्लाफोरा रेमल बारहुंखानि गोहोम खोख्लैनायाव काछाराव 3, हाइलाकान्दियाव 2 आरो कार्बि आंलंआव 1 सुबुंनि जिउ खहा जायो। जायजों 28 मेनिफ्राय रायजोआव दैबाना अखा आरो बारहुंखानि जाहोनाव गासै थैनायनि अनजिमाया 12 जाबाय। मावख'गिरिफोरा बुंदोंमोनदि कार्बि आंलं, धेमाजि, हजाइ, काछार, करिमगन्ज, डिब्रुगड़, नगाव, हाइलाकान्दि, गलाघाट, सोनाब कार्बि आंलं आरो डिमा हासाव जिल्लाफोराव गासै 3,49,045 सुबुंफोरा गोहोम खोख्लैदों। 1,19,997 सुबुंफोरा गोहोम खोख्लैनायजों काछार जिल्लाया बयनिख्रुइबो बांसिन गोहोम खोख्लैनाय। रैखाथि हान्जाफोरा सा 615 सुबुंफोरखौ रैखाथि लांदोंमोन। गिदिंबाय थानाय दैबानानि दैया गं 11 लामाफोरखौबो खहा खालामदोंमोन आरो गं 3 दरबन्दफोरखौ सिफायदोंमोन। फारसेथिं कामरुप, काछार आरो जरहाटनिफ्राय नोगोरारि दैबाना जानायनि खौरां मोननाय जादोंमोन। बरक हायेनाव रेल आरो लामा सुंजाबथाया गाज्रिसिनै हेंथा सोमजिदों, जेराव बराक दैमानि दैया खैफोदनि सिनिफ्राय गोजौआव बोहैयो, जाय तारापुर ओनसोलनि रेलवे स्टेशनजों लोगोसे सिलचर सोहोरनि गोबां ओनसोलफोरखौ लोमसावदों। थामथि रादाबाव दं पुलिसजों गावलायनायाव सन्देह गोनां ड्राग्स फालांगिरिया जोखोम। पुलिसआ बुंदोंमोनदि फेग्रा मुवा फालांगिरिनि सोमोन्दै थि खौरांनि सायाव बिथा खालामनानै बिसोरो थांनाय बृहस्पतिबारनि हर गेजेराव लामदिं पुलिस थानानि सिङाव थानाय रामसिं गामियाव मोनसे अपारेसन जागायदोंमोन आरो उदिनखौ खादोंमोन। पुलिसनि बायदिब्ला बे जाथाया थांनाय बृहस्पतिबारनि मोनायाव जादोंमोन आरो दायनिगिरि साहब उदिना बिसोरनि सिलाइफोरखौ सेख'नो नाजादोंमोन आरो बिबानाव थानाय मावख'गिरिफोरखौ गाग्लोबदोंमोन। हजाइनि पुलिस सामलायगिरि एसपि सौरभ गुप्ताया बुंदोंमोन दि सिग्रोमनाय समाव पुलिसआ ड्राग्सनि खमैबो 19 साफोरनि केस बोखांनो हादोंमोन आरो दायनिगिरिफोरखौ खादोंमोन। गुप्ताया बुंदोंमोन दि उदिनखौ आरोबाव सोंनायनि थाखाय स्टेशनाव लाबोनाय समाव पुलिस मावख'गिरिफोरखौ गाग्लोबदोंमोन आरो गावखौ रैखाथि होनो थाखाय पुलिसआ बिथांनि सायाव गुलि गावदोंमोन, जायनि जाहोनाव माखासे जोखोम जादोंमोन। उदिनखौ नगाव मेडिकेल कलेजाव लांनाय जादोंमोन आरो बिथांनि फाहामथाय सोलिगासिनो दं। एसपिआ बुंबावदों दि जों बिथांनि बेरेखायै ड्राग्स जगायनायनि थाखाय नारक'टिक ड्राग्स एन्ड साइक'ट्रपिक साबस्टेन्स एक्ट आरो पुलिसखौ गाग्लोबनायनि थाखाय भारतारि साजा आयेननि माखासे गुबुन धाराफोरनि सिङाव केस रेजिस्टार खालामबाय। ब्रैथि रादाबाव दं BTR गोरोबथानि गासिबो दफाफोरखौ फैगौ 2025 मायथाइनि गेजेराव मावफुंजोबनायानो एबसुनि गुबै थांखि। बे बाथ्राखौ बुंदों एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। BTR गोरोबथानि आद्रा थाबावनाय गासिबो दफाफोरखौ आबुङै मावफुंनांगौनि थाखाय थांनाय 29 मे खालाराव भिडिअ कनफारेन्सनि गेजेरजों भारत सरकार, आसाम सरकार आरो सागानगिरि आफाद फारियै एबसु, बारग', NDB आरो UBPO जथायै सावरायलायनाय जानानै थाङो। बे सावरायलायनायाव BTR गोरोबथाखौ पार्लियामेन्टआव सोदांनायनि गेजेरजों आयेननि मर्यादा होनाय आरो गोदान सरकार दानायनि उनावनो दफाफोरखौ फारि फारियै मावफुंजोबथारनांगौनि थाखाय थांखि आजावनाय जायो। लोगोसे गासिबो फसंथानफोर आरो जौगानायनि हाबाफारिफोरखौ मावफुंनायनि थाखाय मोनसे रडमेपबो बानायनाय जायो। बे सावरायनायाव एबसुनि मानाव गेदेर आफादगिरि मुस्रि दिपेन बर' आरो BTRनि चिफ मानगोनां प्रमद बर', रायजो सभानि मानगोनां MP मुस्रि रोनगोरा नार्जारीजों लोगोसे भारत सरकारनि नखर बिफाननि सेक्रेटारि अजय कुमार बाल्ला, भारतनि IBनि डाइरेक्टर तपन डेका आरो नर्थ इस्ट IBनि एडिशनेल सेक्रेटारि पियुष गयेलआबो बाहागो लायो होननानै मिथिनो मोननाय जादों।
बाथ्रा रादाबाव दं आरोबाव मोनसे दुखु गोनां खौरां बिस्टिसनि सोद्रोमाया अबथिरा जिउ गोमानांबाय। खौरां मोननाय बायदिब्ला तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय निस देबिलि बिस्टिसनि सोद्रोमा बिथां बिलिफां बर'आ थांनाय 22 मे अक्ट'आव मोनसे गारिनि जाब्रबथाय जानानै गुवाहाटीनि GNRC आव चिकित्सा लाबाय थानाय समावनो रुंसारि जाबाय। बिथां बिलिफां बर'आ इउपिपिएल दोलोनि सासे बिस्टिसि सोद्रोमामोन। बिथां बिलिफां बर'आ गावनि आंगोनि बिसि आरो सानै फिसाजोफोरखौ अरायनि थाखाय नागारलांबाय। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम। जायफ्रा गोदानै नायदोंब्ला एसेनोसै, गोजोन्थों।